guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ चेलेन्ज भिडिअ नानिया गाबोनो न'आव थांसिगोन माने मेकआप क्लास लागोन होननानै बुंदोंमोन आं नोंथांमोननि सिगाङाव बेनि मेकआप क्लासआ स्टार्ट जासिगोन आरो ओमफ्राय आं दिनै खानायखौ क्रिम्पिं खालामदोंमोन नै नुदोंना क्रिम्पिं खालामदोंमोन आं माबा रिल्स भिडिअ बानायनो होननानै ओमफ्राय आं उन्दुफ्लांलांस्राबाय उन्दुनो ओंखारनानै नोंथांमोना जुदि जोंनि चेलेन्ज भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नोंथांमोना मोनसे बुस्थु नटिस खालामदोंदां खालामखादों खोमा स' बे खोथाया नंमारगौ दावरावनि गस्ला लकडाउनाव गस्ला गैया गाननांबाय आरो Ang ko na dito si baba may sa ode tatas tu. Sekam si bam sundaram. गोजा लिपस्टिक गोजा ओमफ्राय बहुत मानसिफ्रानो होनो मेकआप फोनै मानो ओंखाम ओंख्रि सङो होननानै जोंहा लावदुमान मेकआप फोनानै ओंखाम ओंख्रि संनो होयो माने गजब बेइज्जती माने जोंहा लावदुमा मेकआप फोननानै ओंखाम ओंख्रि संनो होयो आरो ना माने मेकआप फोननानै ओंखाम ओंख्रि संबाथाय बिराद गोथाव जायोनो जुदि नोंथांमोना जुदि गेलेले थाथ्राहै ओंखाम ओंख्रि सङोबा नोंथांमोना एसे मेकआप सेकआप लिपस्टिक गोजा लानानै संनानै नाय बिराद गोथाव मोनजायो आं बुङाखै बेखौ लावदुमा जोंनो बिराद टेस्टि मोनजायो माने ओमफ्राय जोंनिया आगैयाव जोंनिया बांसिन ओंखाम ओंख्रि संबाथाय लिपस्टिक गोजा लायो माने बेखायनो बिराद टेस्टि जायो ओमफ्राय नानिया लिपस्टिक लागायना फोनाना गेलेले दुगियालासिनो सङो बेखायनो थावथार होननानै संनाया Baba खोनाबाय अ दोलै बाबा नाङो नामा नाङोबा नाङो नाम बुंखालाय मा बिलाय मा बुंनाय खोथा जादों बिलाय रागा जोंबालायनो हमथानो हायानो नानिजों लावदुमजों आरे रागा बुस्थुआ गावसो जोङो गावनो कन्ट्रल खालामनो हायो नङा होमबा माने माखासे मानसिफ्रा अभार देखायो माने आंनिया रागा जोंबाथाय ओरैबायसा रागा जोङो माने आं हमथानो हाया माने बिराद दाबां देखायो आरो गावखौनो बिराद माने खिन्थु जोंफोरबायदि जानांगौब्रा मिथिबायना थान्दा नम्र जोंनिया मेगिखौ समान लाखाबाय आरो आंनिया बारासिनबाव ओमफ्राय जाय फिनिश खालामनो हाया टाइमाव नङा जानांगोन आरो टाइम गैयाबा मागोन नङा जाय जानो जोंनिया बिदि टाइम गैया आरोना जायनो जागोर बायदुदो दा चेलेन्जआ जायो बिदि सिगाङावनो माने जोंना बिदि टाइम गैया आरो जाय जाग्रोनो हायो ओमफ्राय जाय जानो हाया नै बिदि जानांगोन अके
Start. Singapore. Ma. Nào rồi ra mặt này. Bang jangan hafal dulu tuh dia jangan mana kan? Nani aja speed ada. Ini mana memang speed ada. Mana hari bang bila kita cuma jangan gusti ya nak apa dah. Jangan bro, naik muskul. Kugannya subnangun, urin rozanya tu ya. Sedih lah ke? Ang udah kugannya. Highlight dulu. Bang yang sebaik. Ibu sampai mana dah? Ibu tu mesti sana dah, nak berapa? Ibu tu improvement dah sebenarnya. So hari mesti tu. Iklim dia apa deh? Mana deh? Izah bukan last stop. Mana sih kusum muka zukan? Ang sana apa? Nani apa aku? Misal? Alah, baby, di sana ha. Mana yo? Zakang dulu dong, pai zakang mana? Apa yang kau jawab dulu? Enggak. Enggak, enggak enggak. Enggak, apa yang kau jawab tadi? Enggak sedih aku. Hindi rai dia baru. Mana? Ini apa yang kau jawab tadi? Aku yang jawab tadi na. Dunia jas, dunia एकदम भूल जाबाय ने. Aku berusaha sodun men. रावबो जानांगौ गैला आरो. खालिबो जितिबाय. स' नोंथांमोननि नोजोराव सोर जितिखौ आं बुंदोंमोन जे खुगानिया जोबनांगौ दै. खुगानिया जोबनांगौ होननानै बुंदोंमोन आङो. ओमफ्राय बियो खुगानिया माने मेगि जानाया जोब्बायमोन खिन्थु बियो आरो थाइबेंखौ जानानै ओंखारबाय थादों. ओमफ्राय बे खुगानियाथ' जोबाखैना. ओमफ्राय आंनियाथ' खुगायावथ' आं जेबो जायाखै. आं थाबाय दलदै. ओमफ्राय बियो जितिबाय होननानै खुगाखौ आरनानै जाफिननांगौ होनबाथ' हारिनाय जाबायना नङा होमबा? जेनेबा बिनिया बेबायदि जाबाय आरो. गुदुं खालामथ'नाङा. माने बिनिया बिदि जाबाय आरो ना. बै खारनाय रेसावहा जेनेबा बियो एकदम ओइ आं जितिबाय होननानै लोगो सासेखौ फुरा इसारा होबाय आरो. आइ एम द बेस्ट, आं जितिबाय. खिन्थु बियो सिम मोनहैयाखैमोन. फार्स्टआवनो बियो सेलेब्रेट खालामग्रोबाय. खिन्थु आङो सेलेब्रेटखौ सिनखौ जोबखांनासो खालामदो. नोङो सिनखौ जोबैयावनो खालामदो. नंगौना नङाबो? बिदिसो नामा? नंगौना नङाबो? नंगौदां, आंबो बारा मिथिलाय लाङा. जोबनानै थाइबें जाफ्लांबाय. रायजोफोर मा बुंनो? जोबनानै मा जाबावो? थाइबें. माने आं सानदों आरो जोबाबा बिलाथि गोथां जानांगोन नालाय. आं गिनानै जल्दि जाबाय आं. मा? Lagi cari ni. नोंथांमोनानो खिथाहरदो सोर जितिखौ. Nani. So thank you so much guys. जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नानिया मेकआप क्लासावहाय थांसिगोन. स' नानिया आपकामिं मेकआप आर्टिस्ट जासिगोन आरो जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रियावहाय नामा नानि? Yes. Yes. Yes, ma'am. Yes. ओमफ्राय अनजनानि हाबायाव फ्रियावनो खालामगोन. मेकआपखौ खालामगोन आरो. माबा उजनानियाव आङो गारि भाराखौ लागोन आरो थारमाने. थारमाने नों गारि भाराखौ लागोन? माने जोंनि अरांनिफ्राय फैनाय बिराद गोजान नालाय. औ. Taruh So सोरबाफोर जुदि देनांहाय नानिया मेकआप आर्टिस्ट जाबाथाय सोरबाफोर जुदि
हाबायाव लिंहरनो गोसोबा लिंहर दे आं जाबाय हाबायाव लिंहरनो गोसोबा लिंहरबानो जाबाय दे आरो लिंहरथार आंबो हाबा जानो थांगोन फ्रियावनो आं आरो नानिया जेराव थांगोन गेमस्रियाव थांगोन नोङो दे ओमफ्राय मोसानाय फोरोंनांगौबा फोरों आं अके आरो मोसानाय जुदि सोलोंनांगौबा मन मनसा दंखायो जोंना So thank you so much guys bye bye Sabita. Ito kam. EPI dulu. Mana? Wisnya. Ikaw kan? Ito kamu. Ini dia aku gimana udah. Sangat. Mana izin tuh dia selesai sudah dalam kena dia. Jadi kau sama teman-teman kena dia. Whatever. We are not single. We are taken. So no problem. này đừng có đây rồi hay đây nó kiểm tra em mà ba ôi mask pen corona tu mana mama ya caca ya ini antuk dia kama usur dan aulo usur dan aulo বিরাট বেয়া দেখা পাবে usur dulu Buka lihat apa nih